खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। उदालगुरियाव गुलि आरो बेफ्रुग्रा बेसाद बोखांदों। लंकायाव मोब्लिब ताराव नांनानै सासे सुबुंनि जिउ खहा। क'क्राझाराव सा 2 जुआरु हमदों। एबसुआ 20 आरो 21 नबेम्बराव दिल्लीयाव नेशनेल सेमिनार आरो सोमावसारनाय हाबाफारि खुंगोन। राज फोरबो सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो हावलियाव गिख्रंथाव अर खामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। उदालगुरि जिल्लायाव फिन बोखांनो हादों आयेन बेरेखा बेफ्रुग्रा बेसाद आरो गुलि बारुद। बेजों लोगोसे सासे सुबुंखौबो हमनो हानाय जायो। हमजानाय सुबुंखौ पापु कच उर्फे बिजय असम होननानै सिनायथिनो हादों। भेरगावनि एसडिपिअनि दैदेननायाव हमजानाय बिजय असमखौ लानानै पुलिसनि अपारेशनाव बोखांनो हायो आयेन बेरेखा गुलि बारुदखौ। बिजय असमा पुलिसनि टीमखौ लानानै थांदोंमोन गुलि बारुद दोनखुमानाय जायगायाव। मिथिनो हानाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि मासबाद थानानि बेन्दोंआव थानाय लालबारिनि दिमासुङा हाग्रामायाव बे जर'खा अपारेशन खालामनानै थरनै ग्रेनेड, थर 55 गोगो गुलि, मोनसे डिटनेटर आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ बोखांनो हानाय जायो। बबेखानि बोखांनो हानाय आयेन बेरेखा बेफ्रुग्रा बेसादफोरखौ मा थांखियै आरो मानो दोनखुमाना दोनदोंमोन बेनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं। लोगोसे बिजय असमखौबो पुलिसआ जेरा खालामदों। हमजानाय सुबुङा बबेबा उदखारि आफादजों लोब्बा दं नामा एबा माबा मोनसे फाव फान्दायनायनि खैसार खालामदोंमोन नामा बेखौबो पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। लंकानि जराफुखुरियाव 11,000 भल्टनि मोब्लिब ताराव नांनानै सासे सुबुंनि जिउ खहा। मोब्लिब ताराव नांनानै जिउ गोमानाय सुबुंखौ दीपांकर दास होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फोथाराव माइ हानो थांनाय समावनो गोग्लैनानै थानाय मोब्लिब ताराव नांनानै जिउ गोमायो दीपांकर दासआ। दीपांकरखौ जराफुखुरियाव थानाय सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। बेनि उनाव हजाय हमसिम दैथायहरनाय जायो। नाथाय डाक्टारा दीपांकर दासखौ थैबाय होननानै फोसावो। मिथिनो हानाय बादिब्ला दीपांकरनि न'आ आमपुकुरियाव। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जाथायसालियाव थांनाय मोब्लिब बिफाननि सासे मावफारियाखौ खुद्रिखांनाय रायजोफोरा हमथायो। उनाव शंकरदेव नगर पुलिस एडिशनेल एसपि, डिएसपि, जिल्ला कमिशनारआ जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। मख'नो गोनांदि ओनसोलनि सुबुंफोरा सिगांबो फोथारजों थांनाय हाइ भल्टेज ट्रान्समिसन लाइनखौ लानानै लंका मोब्लिब बिफाननो आर'जलाइ होदोंमोन। नाथाय मोब्लिब बिफाननि बिबानगिरिफोरा बेनि फारसे जेबो बेसेन होआखैमोन होननानै जायगानि सुबुंफोरा अजद होदों। क'क्राझाराव सानै जुआरु हमदों। क'क्राझार चान्दमारिनिफ्राय पुलिसआ हमदों सानै जुआरुखौ। आयेन बेरेखा जुवा खेला होनायनि हेंथायै क'क्राझार पुलिसआ गोख्रों अपारेशन खालामनायनि जोहै सानै जुआरुखौ हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सुक्रुबारखालि हराव क'क्राझार पुलिसआ चान्दमारियाव संदाननानै आयेन बेरेखा जुवा गेलेनायाव लोब्बा थानाय सानै जुआरुखौ हमदों। नाथाय बे सानै जुआरिनि मुं आरो थंखौ सोराङाव लाबोआखै। बे अपारेशनाव पुलिसआ सानै जुआरिजों लोगोसे जुवा गेलेनायाव बाहायग्रा मुवा बेसाद आरो गंसे गारिखौबो जब्द खालामदों। हमजानाय सानै जुआरिनि हेंथायै पुलिसआ निजायै केस रेजिस्टार खालामदों आरो गावनि जिम्मायाव लानानै जेरा खालामदों। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव दुलाराय बर' फरायसा आफादा नेशनेल सेमिनार आरो सोमावसारनाय हाबाफारि खुंनो थियारि खालामदों। फैगौ 20 आरो 21 नबेम्बर खालि एबसुनि बानजायनायाव गोदान दिल्लीयाव मोनसे नेशनेल सेमिनार आरो हेंथा सोमावसारनाय हाबाफारि खुंगोन होननानै दिनै एबसुनिफ्राय मिथिहोदों। हाबाफारि बादियै 20 नबेम्बर खालि दिल्लीनि कन्स्टिटिउशनेल क्लाबआव नेशनेल सेमिनार खुंगोन। बे सेमिनाराव सा-सानजा ओनसोलनि मोन 10 अट'नमास काउन्सिलफोरनिफ्राय सा 700सो थान्दैफोरा बाहागो लागोन। बबेखानि बे मेलाव भारत संबिजिरनि 125थि सोदांनाय बिलनि जोहै अट'नमास काउन्सिलफोरनि गोहोखौ गोख्रोंसिन खालामनायनि सायाव गेबेङै सावरायगोन। बेनि उनाव जानो गोनां गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव 125थि कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट बिलखौ बारहोनांगौनि दाबिजों एबसुनि दैदेननायाव 21 नबेम्बर खालि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव सोमावसारनाय हाबाफारि बानजायगोन होननानैबो एबसुनिफ्राय मिथिहोदों। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथाया 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथानि दाथायनि सायाव बिथा खालामनाय जादों आरो बे गोरोबथाया बिटिआरनि सुबुंफोरनि थाखायसो, बबेबा मोनसे आफादनि थाखाय नङा होननानै एबसुनि दैदेनगिरिफोरा बुंदों। बरपेटा जिल्लानि हावलियाव राज फोरबो सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो गिख्रंथाव अर खामदों। शुक्रबारखालि हराव हावलि पुलिसआ थानानिफ्राय 100 मिटार जानथायाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला राज फोरबो सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो शुक्रबारखालि हराव गिख्रंथाव अर खामनानै गं 10 गलाफोरा सेवहांगार जादों।
बे जाथाया जायगानि थागिरिफोरखौ गिखांहोदों। मेगनजों नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला अर खामनानै सेवहांगार जानाय गलाफोरा हलसेल मेडिकेल स्ट'रफोर आरो गलाफोराव गोबांथार बिबांनि मुलि आरो केमिकेलफोर थानायनि जुनै बे अर खामनाय जाथाया दान्दिसेनि गेजेरावनो गिख्रंथाव महर लायो। नाथाय जायगानि सुबुंफोरा खौरां हरनायनि उनाव अर खोमोरग्रा बिफाननि गं 13 गारिफोरा जाथायसालियाव फैनानै अर खोमोरनो नाजाफैयो। अब्ला गं 10 गलाफोरा सेवहांगार जालाङो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। नाथाय मोब्लिब सर्ट सार्किटनि जुनै बे अर खामनाय जाथाया जादों होननानै आन्दाज खालामनाय जादों। गलानि सासे बिगोमाया फोरमायनाय बायदिब्ला टाउन मेडिकेल स्ट'रआव 1.5 कौटिनिबो बांसिन रांनि मुलिफोर दंमोन। बेनिनो बांसिनानो थारलायै सिलिंखार जाबाय। पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं अर खामनायनि उनाव गावसोरनि जिउ खुंनाया खोमसि जालांनायखौ नुनानै गला बिगोमा आरो फालांगिरिफोरा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।